बेखौ न' बानायदोंमोन लोगोफोर दिहुननोनो हायाखै ओमफ्राय बेखिजा लुखारना थाफैबाय आरो आं उनखिजा हाया गैया न'आनो गैया नै बेखौ लुग्रोदोंमोन फार्स्टआव फिसा जाबाय नोङो लोक्षि फुजायावनो फिसा जाबाय मानै ओइ इसोरनि न' बर' जानानै मानो बर'नि भाषा रायज्लाया मानो रोङा नोंसोर रायज्लायनो गुड मर्निं रायजोफोर दिनै फुङावनो सिखारना ब्लग बानायनो होननानै माने रेडि जादों आरो बेनिफ्राय गिदियाबो सिखारबाय थासोमलिजों लाल साहाजों फुङावनो लोंना होनोसै नै जोंहा एक्टर सानैयाबो फुङावनो हाल्ला ओइनो लोगोफोर सेसा फैबाय थायो जाहानाव बेलेगनि जाहानाव हाग्रा जानो फैबाय थायो आरो नायबाय दङ गोथावना थासुमलिया फुङावनो मा होनो बेखौ सारि मोनाखैमोन आङो ओमफ्राय पेप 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 गाबबाय थादों माबानि मा होनो थासुमलिनि ओमफ्राय दुबफुं सिखारनानै खारलांदों लामायालागै दिनै लाल साहा लोंथारगोन आं होननानै थांगलाय लांदोंना लेंहरफिनदों फुङावनो लाल साहासो लोंनांगौ गाइखेर साहा लोंबा गेस्ट्रिक जायो इनो खारलांबाय मालायनि फैना थाफैबाय थायो जाहानाव साहा गोथाव जानो जायाखै गोथाव जादों दे थासुमलियाबो जा स्कुल दंना गैया दिनै गैया नोंनियालाय आंनाबो गैया मानि बन्द होदो दिनै फुजानि लोक्षि फुजानि बन्द होदो ना दिनैनो फुजा दिनै बोरै बारदोंलै दैज्लां बायदिनो दै जाफिनलायबाय जोंनियाव जोंहानि मोखाङावनो बेफोरबायदि गोदोरथार फिल्ड दङ बेयाव खारनो फैयो आरो मानसिफोरा खारगासिनो खारगासिनो गोबां फैयो आरो जोंहाबो दं मानसिफोर ओमफ्राय जों भिडिअ बानायबाय थाग्रा दखाना नैबे बे जाहैबाय जोंहानि न'हाय माने न'नि मोखाङावनो लांगोनायावनो दखान बानायदों बे दखाना आंनि नङा दै बेयावनो बानायबाय थायो जों भिडिअखौ बेयो जोंहा आदानि दखान बेफोरबायदि ओरै फैनानै ओरै मोनसे लामा दं ओमफ्राय ओरैबो मोनसे लामा दं तिनिआलि जायो जोंहानिया खना बेनिफ्राय बे जाबाय न'हायमोन आङो उनथिलांबाय बै हजोंहा उनथिंजा माला गानलायदोलै नोङो बा सिलभारनि माला गानलायदोलै ओइ इसोरनि न' न'आ बर' खान्थाखुरियालाय ओंखाम संग्राफोरा बन लाबोना दोनफै द' बेनिफ्राय बर' खान्थाखुरि गैया ओंखाम संग्रा बन सावग्रा बन सावग्रा नोंसोर इयावनो उन्दुयो ओमफ्राय अबेयो अबे फुल यो ओइयो धुत्रा बिबार बेखौ शिब बाबानि थाखाय बेखौ न' बानायदोंमोन लोगोफोर दिहुननोनो हायाखै माराम जालायलांबाय न'आनो दिहुननोनो हायाखै दिनैसिम थाखा फैसाफोरनि थाखायनो बेनिफ्राय बेखिजा लुखारना थाफैबाय आरो आं उनखिजा हाया गैया न'आनो गैया नै बेखौ लुग्रोदोंमोन फार्स्टआव बेनि उनाव लासैनो नैखौ लुफैबाय बेनि उनाव बैखौ ट्राइ खालामबाय दङ दा खायसेया कमेन्टआव लिरो
बर' जानानै मानो बर'नि भाषा रायज्लाया मानो रोङा नोंसोर रायज्लायनो गाज्रि दामोन दै जोंनि माने जों सानजाखैजा थानाय मानसिफोरनि रायज्लायनायानो बिदिखा बिदिखौ इदि होनो बियोखौ इयो होनो बेनिफ्राय थोरसिखौ खानसि होनो बेनिफ्राय गारबा जेरै गारबाखौ खोस्लि बेफोरबायदि बुङो आरो गोबां बुस्थु दङ जोंनियाव आलदा बुङो आरो बेनिफ्राय बर' जानानै बर' रायज्लाया नङा जोङो गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि रायज्लायबोबाय बेनिखायनो जोंनि रायज्लायनाया बेफोरबायदिनो आरो बेफोरबायदिखौ इफोरबायदि गाज्रि दामोन जेरैबो बर' सानजाथिंबो बर' सोनाबथिंबो बर' खोलाथिंबो बर' साहाथिंबो बर' रायज्लायनाया एसे आलादा आलादा जायो ओंखाम ओंख्रि संदों नोंसोरो मोनाखै फुंनि जानायदो नामा बेहुर निखो इखो देखो अ आखाइदो मानि दियो औ वा बोलो दं दस' थबसियो धुना लगायनायदो लोखि फुजानि धुना लगायनो नागिरदों फुजा होनो नागिरदों दिनै फुंनिफ्रायनो एकदम न' सलिनानै बिराद जि सि सुनानै बिराद गोबाव जाबाय दिनै दासो दसे जिरायनानै ओमफ्राय फुजा होनोसै आरो सोर सोरनि न'खराव फुजा होयो लोगोफोर खोन्थाहर दे र' मानो बिदि माइले लिरता কেতিয়া হৈছে मा जाखो जानाया